हेलो फ्रेंड्स बरायबाय माय ब्र'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौ दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खौरां लाबोनाय जादों एबा नोंथांमोननो शेयार खालामनो नाजादों। बे खौराङानो जाबाय जोङो बीटीसी नि साख्रि एबा बीटीसी जब जायनाखि 420 भेकेन्सिसनि बीटीसी नि मोनसे PCDC सेक्रेटारि मोनसे पोस्ट मोननो हादोंमोन आरो बिनि भेकेन्सिसआ जाय 420 जनमोन। दायो बिनिनो नोंथांमोननिसिम मोनसे गुड निउज एबा नोंथांमोनहा एग्जाम लिरनो मोननो थांगासिनो दङ आरो बिनिनो एडमिट जोङो मोननो हासिगोन। बे एडमिटखौ जोङो माब्ला मोननो हागोन एबा माब्ला डाउनलड खालामगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै मोनो। बेनि सिलेक्शन प्रसेस आरो बेनि माखासे सिलेबासफोरनि सोमोन्दैबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो क्लियार खालामनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे गासैबो बुजिनानै मोनो आरो लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। जोङो जाय एडभार्टाइजमेन्ट एबा जबनि नटिफिकेशना ओंखारदोंमोन बेवहाय जों नुनो मोनदों 20 मार्च 2025 खालि आरो बिनि भेकेन्सिसखौ जों बेवहाय बुंखादों जे 420 जन भेकेन्सिस आरो बिनि जबनि पस्टआ जाहैबाय PCDC सेक्रेटारि आन्डार PNRD डिपार्टमेन्टनि सिङाव। जोङो PNRD डिपार्टमेन्टनि क्ल'जलि जोङो माखासे खामानिखौ मावनांगोन PCDC लेभेलसिम। सिलेक्शन प्रसेस आरो बिनि इन्टारभिउनि सोमोन्दै एबा सिलेबास जों बिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो जोङो बिनि मेन नटिफिकेशनाव जों हाबहैबावगोन। दायो जोङो क्राइटेरिया हिसाबै जोङो फिन सिगांनि जा नटिफिकेशन एबा एडभार्टाइजमेन्ट नटिसखौ जों एसे नायफामफिननि। जों बेवहाय जायफोरनाखि कम्पिउटार डिप्ल'मा गोनां नोंथांमोननि थाखायबो मोनसे इम्परटेन्ट दंमोन। बेवहाय खोब माने नोंथांमोनहा उदायथि जागोन होननानै बुंदोंमोन जायनाखि कम्पिउटार डिप्ल'मा दङ आरो नोंथांमोनहा बेनि क्राइटेरिया एबा क्वालिफिकेशना जाहैबाय ग्रेजुवेटमोन जायखिजाया डिसिप्लिनाव आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा। दायो जोङो बिनि एज लिमिटआ 18 निफ्राय 40 इयार्ससिममोन जोंहा ST हिसाबै आरो बेवहाय एगजामसन दंबावो। दायो जोङो सिलेक्शन प्रसेसखौ जोङो नायनोसै। गिबियाव जोङो रिटेन टेस्ट जों होनो नांगोन, बिनि उनाव जोङो भाइभा एबा इन्टारभिउ जोङो होनो नांगोन। जाय नोंथांमोना रिटेन टेस्टआव क्वालिफाइड जागोन एबा सेलेक्ट जागोन बिनि उनावसो नोंथांमोना इन्टारभिउखौ मोननो हानाय जागोन। जोङो बेवहाय रिटेन टेस्ट हिसाबै बेसेबां मार्क्सनि जागोन जों बेखौ नायनोसै। बेवहाय टटेल 100 मार्क्सनि जागोन। बेनि गेजेराव जोङो रिटेन टेस्टआ 85 मार्क्सनि जागोन। बेनिफ्राय 15 मार्क्सआ जाहैबाय भाइभा एबा अरेलआ जाहैगोन आरो जों बेवहाय नुनो मोन्दों। बेवहाय 15 मार्क्स नोंथांमोना नुनो मोन्दों। बेयो जाहैबाय अरेल एबा इन्टारभिउ। बेनिफ्राय जोङो सिलेबासखौ फल' खालामनांगौ। जेनेरेल इंलिश, बेनिफ्राय जेनेरेल नलेज एबा जायनाखि जेनेरेल नलेजनि गेजेरजों नोंथांमोनहा BTRनि माखासे नलेजफोरखौबो लाफाथारनांगोन। बेनिफ्राय लजिकेल रिजनिं आरो एप्टिटिउड, बिनिफ्राय जोङो एरिथमेटिकआ मेथ्सआनो जाहैबाय। जों बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना कभार खालामनानै स्टाडि खालामनांगोन आरो नोंथांमोनहा एक्सपार्ट जानो नांगोन। अब्लानो नोंथांमोना नोंथांनि गोनांथि बायदि माखासे खादबाव नोंथांमोना गाखोनो हागोन। गोबाङानो आजिखालि इन्टारभिउ एबा रिटेन टेस्टआव गोबां मार्क्स लाखिग्रा दंसै एबा गोबां स्टाडि खालामो। बेनिखायनो साफ्रोमबो नोंथांमोनहा हाजासे नाजाब्लानो जाबाय। दानिया जोङो बिनि रिटेन टेस्टआ माब्ला जागोन आरो जोङो एडमिटखौ माब्ला आरो माबे टाइमाव जों डाउनलड खालामनानै लानो हायो बेनि सोमोन्दै जोङो नायबावनोसै। दायो जोङो नटिसखौ अपेन खालामनानै लाबावबाय। जोङो 10 मे खालि 2025 नि 10 मे खालि बे नटिसआ इसु जादों एबा नटिसआ फोसावजानाय जादों। दायो जों बेवहाय नायनोसै। जोङो रिटेन टेस्टनि थाखायनो बे नटिसआ जादों। नोंथांमोननो जे आं फोरमायखांखाबाय PCDC सेक्रेटारि पस्ट एबा बेनि थाखाय नोंथांमोनहा रिटेन होनो मोनसिगोन। दानिया रिटेनआ जाहैबाय नोंथांमोनहा मेनि 25 थारिख खालि बे रिटेनखौ होनो नांगोन आरोना। बे रिटेनखौ कन्डाक्ट खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया कन्डाक्ट खालामगोन आरोना। आरो नोंथांमोनहा रिटेननि थाखाय एडमिटखौ नोंथांमोनहा माब्ला मोनगोन होननानै बुङोबा जोङो बेवहाय 13 मे खालि एबा 13 थारिख खालि नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन नोंथांमोननि एडमिटखौ। जोङो बेवहाय एडमिट डाउनलड खालामनाय लोगो लोगो जोङो माखासे खोथाखौबो जों मिथिनानै लानो नोंथांमोनहा लुबैगोन जे नोंथांमोना एडमिटजों लोगोसे मा मा लांफानांगौ आरो एग्जामाव जोङो मा मा गोनांथि जायो बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिनो लुबैदों। अब्ला नोंथांमोननिसिम फोरमायहरो जे नोंथांमोना एडमिटजों लोगोसे बल पइन्ट पेन लाफानो नांगोन। लोगोसे नोंथांमोना आइ कार्ड एबा जायखिजाया नोंथांमोननि ID प्रुफ जि पेन कार्डआनो जा, भटार कार्डआनो जा एबा आधार कार्डआनो जा जायखिजाया मोनसे एबा ड्राइभिं लाइसेन्स बेफोरखौ नोंथांमोना लाफानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मेनसन खालामाखै जे माखासे पासपर्ट फट'फोर नांगोन, बेवहाय जेबो बुङाखै। नटिसआथ' बेनो एग्जामनि थाखाय एबा एडमिट डाउनलड खालामनायनि थाखाय बेनो मोनसे नटिसमोन, बेवहाय जेबो मेनसन खालामाखै।
अब्ला नोंथांमोनहा बेवहाय मिथिनानै मोनखायो बेवहाय बारा स्ट्रिक्ट एबा डकुमेन्ट्सनि थाखाय बारा बेवहाय स्ट्रिक्ट खालामनाय नङा। नोंथांमोना जि एडमिट डाउनलड खालामगोन बेखौ लांफाथारनांगोन आरो नोंथांमोना गावनि आइडि प्रुफखौ नोंथांमोना लाफानांगोन। अब्ला दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेनि सिलेबासनि सोमोन्दै आरो बिनि एग्जाम आरो लोगोसे एडमिटआ माब्ला डाउनलड जागोन बिनि सोमोन्दै गासैखौबो नोंथांमोना निस्सय मिथिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।